बिथांखौ गिबियावनो जोंनि आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाबोनो थाखाय खावलायनाय जाबाय। मेनुवेलाव होना दोनदो आकाश मेनुवेलाव रोङा ना इदि आंगा मागा रोङाबा होना मेनुवेलाव लोगो लोगोनो जि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आङो आलासि बिथांखौ खावलायनाय जाबाय। हेल' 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 गासैनिसिमबो खुलुमबाय रायजोफोर। जोंनि मेथाइफोर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा रुपथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो लोगोसेनो बाक्सा जिल्ला बाथौनिबो बाथौ गौथुमनि जा हाबाफारि नैबेनि जथाय खुंनाय दिनैनि बे जोबथि साननि जा हारिमु मोनाबिलि बेहाय ज' जाफैनाय जोंनि मेदा हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोन आं एसे गोबावब्लाबो नोंथांमोननो आफा बोराइ बाथौनि बा मेलानि बा फुजानि बा 25 जे बोसोर सोलिबाय बेनि आं नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। समावथ' लेक्सार होनो सम नंखाला नालाय नङा होमबा लेक्सारबो होनो हाखाया माबा मोनसे बुंनानै नोंथांखौ गोजोन होनो हागोन आं बेखौबो सानाखै जिहेतु बेखेवनानै रोजाबनो लेंहरदों बिथांमोना बेखायनो आं बे समाव जोंनि नैबे खुंफुङावनो बिथां गेदेमामोनखौ आङो साबायखर बावनांगोन। बिथांमोना लेंहरनानै आं आलासि नङा रायजोफोर गोबाङानो सिनायखायो जानांगौ ना जायगानिनो सासे आंबो जा हक अब्लाबो बिथांमोना गोसोखांनानै लेंहरनानै नोंथांमोनजों आरोबाव खेबसे फिन नुजाथिलायनायनि जा मोनसे परिबेस खालामनानै होबाय आंखौ बिनि थाखाय आं बिथां गेदेमामोननो रोजा रोजा साबायखर जासिबाय। जा हक मेथाइ मोजां मोनो हिसाबै दोंनैसो रोजाबनानै दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनानै होनोसै। बेनि आगोलावनो फंसे बाथ्रा बुंनांगोन दिनै जोंनि बियाबनि जि हारिमु रुपथि मायथाइ जि फालिथाय दुलाराय बाथौ गौथुमनि रुपथि मायथाइ माने खै बोसोर रायजोफोर 25 बोसोर ना 25 बोसोर बे 25 बोसोर समा एसेल' सम नङा। दानि दिनाव 10 बोसोरा मोनसे जुग बायदि जायो 25 बोसोर जोबोद गोलाव बोसोर गिबिनिफ्राय जागायनानै फैयै फैयै 25 बोसोर आगान सुरबाय बे खम बाथ्रा नङा रायजोफोर। नैबे जोंनि ओनसोलाव जानांगौ जाय गेदेमा बिथांमोना बाथौ गायसननो सानखांदोंमोन बिथांमोनखौ आं नैबे जौसांनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरदों। जानांगौ गोबाङानो दङ दासिमबो बा सोरबा सोरबा गैलाबो जानो हागौ। जानांगौ बिथांमोननि मेन थांखिया मेन उद्देश्यआ जोंनि ओनसोलाव खायसे गाज्रि नंथाराब्लाबो एसे गाज्रिनि माबा मोनसे दोहौफोर फैनोबो हागौमोन बै समाव बा फैदों। जोंहा फोथायनाय दङ इसोरनि मुं लाबाय थायोब्ला आफा बोराइनि मुं लाबाय थायोब्ला बा ओनसोलाव मोनसे जुदि बाथौ मन्दिर थायोब्ला ना जोंनि खाथि खालानि बा गासैनिबो रायजोफोरनि गोसोआ मोनसे जेब्लाबो इसोरनि फारसे माने सिबिनाय मोनसे भाबा फैयो अब्लानिया जों गाज्रि खामानि मावनो हाया जायो नङा होमबा माने मोजां लामा दिन्थिनो थाखाय जाय बिथांमोना सानखांनानै नैबे बाथौखौ खौसेथि थाबाय थानांगोन फैबाय थानाय जिखिनि आरोबाव खुंबावनो गोनां बेखौ जोङो खौसेथियैनो गासैनिबो मददजों जों खुंलांबाय थानांगोन। बेनिखायनो जोंनो खौसेथिनि गोनांथि जागोन दा खौसेथि दङखायनो जों दिनै खुंनो हादों। जा हक आं गोबाव खालामलिया रायजोफोर मोजां मोनो हिसाबै आं मेथाइखौनो रोजाबनानै जागायनोसै दे हराबो थौबाय जागोन ना? प्रेक्टिसफोराबो खमायलांबाय जाला अब्लाबो मोजां मोननाय दोंनैसो मेथाइ रोजाबनोसै। हेल' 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 हेल
गिबियाव आं आंनि गाव सुजुनाय मोनसे जोबोद मिलौहाब रमान्टिक मेथाइ बेखौ मेथाइखौ आन्दाज खालामखादों माने गोसो थोनानै मोनैनि सल' गोसो थोनानै सिरि सिरि दं होननानै बुंनो हायाखैमोन नाथाय जेब्ला बुंनो गोसो जाबाय अब्ला जोबोद बोसोर बारलांबायमोन जेब्ला लोगो मोनबाय अब्ला माने हाबासो जाबायमोन आरो गोजा माने सिन्दुर होनानैसो लोगो मोनदों आरो बुंनाय जायाखिसै बेखौ
दादा अखोराङाव जोमैया गेलेबाय सानजानि आलायारन सोमखे जाबाय दादा अखोराङाव जोमैया गेलेबाय सानजानि आलायारन सोमखे जाबाय समायना अखोराङाव गोसोम जोमै दसेनि लागैनो साननायफ्रा आवबा जाबाय समायना अखोराङाव दावखा बिदै दसेनि लागैनो साननायफ्रा आवबा जाबाय आखायाव गानानै गाबनि जोमग्रा जोमनानै दख'ना गाननानै नोंखौ नुदोंमोन जेबोला दङमोन नोंनि खाफालाव अबोला गोजा सिन्दुरनि आलि अबोला गोजा सिन्दुरनि आलि अबोला गोजा सिन्दुरनि आलि अबोला खोनादों ना खोनायाखै खोनादों दे खोनादोंबा खेबसे आखाइ खबनानै जोबो खोनादों जे आफा बोराइ बाथौनि आरो बिथांमोन दामनायखौ खोनादोंना दामनायनि खेबसे आखाइ खबनानै जोबो थेंक इउ बरिया अब्लासो दामग्राफोराबो थुलुंगा मोनगोन ना मोजां नांगोन दे ada bimbingan doंसे मेथाइ रोजाबनि गोजाम आगोलनि हिट मेथाइ हेलो Alero pengen deh, gil satu lagi. बोथोराबो थान्दा लोगोसे ओनसोलावबो गोबां फुजा जागासिनो दङ नै ओरैजाय खारुवायाव ओरैजाय मेदायाव ओरैजाय नै मसलपुर बाथौफुरियाव ना बहा नायख'नो बेसां नायनो ना अब्लाबो नोंथांमोना जे फैदों बेनि थाखाय नोंथांमोना रोजा रोजा साबायखर दे रंजानो गोसो थाब्ला एसे रंजानो हागोन माने इन्टारेस्ट मोनगोन रोजाबनो दे रायज्लाया खालामो मानोनो लाजि हांनि खालामो मानोनो रायज्लाया खालामो मानोनो लाजि
Hang mini-hang Halamu manene Raizlai hang raizlai-hang Halamu manene Nasi hang mini-hang Halamu manene Gizangna akai dihunu badan nama. Dah. Dah pemain musafir je. Bolu rongsa panangku. Biasa betara zanabi tracing dia. Halo. Deh, si gudung kalam nih gezang betul. Bakagan nama bunai deh, angni kemaya. Bakagan nama bunai deh, angni kemaya. Kenapa kami tega? Nah, homda ya ke? Dah.
halo, halo. नैबे बेहेरनि रोजाबनाय सिगाङावनो आरोबाव दोंसे जोबोद हिट मेथाइ बेबो mặt đầu nhé ปิดmặt cháu đi à halo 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 nैबे देंसिखौ नोंथांमोना मोनथिखागौ halo halo đây các bạn chạy đến đường lục cái này ra ngoài Nadia मेथाइखौ खोनादों ना खिथेरनियर ना हेलो हेलो दे
buyber mesra rongja oh buyber mesra rongja oh buyber mesra rongja oh buyber mesra rongja oh buyber mesra. Thank you. Halo. जोंहा बेखेवगिरि आलासिया रोजाबखांनायनि उनावनो जोंहा ओनसोलनि जागांफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोना रोजाबगोन आरो जोंहा थिखानाय बादियै लटारि खेलायाबो जागोन बेनि उनावनो जोङो दिनै हांख्रायनानै लाबोजानाय बिथां मुंदांखा मेथाइ खनगिरि जांगिला बसुमतारीखौ जों जौसाङाव लाबोगोन बेखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ सिरिबाङै जिरायनानै बयखौबो गोजोनै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। Halo, halo. Mana? Mana lah? Mana tu? Halo. Dini dong gaban gaya mansini jiwa Gotan semua berebab berbelab Gosa kelaikan Kena Dah Sanduk oka Kare lama-lama Malang negela Kare hong negela Hong negela Gaku mama Amirik saya 1, 2, 3, 4 Nolong pun saya Kare Hai mau Riksa Amiriksa Dong gaban gaya masini jiwa Gotan semua berebab berbelab keselaikan Ayat pada bersembang dekat di belakang bola Awal dari zuyu layu rong zebazakan Natai gaban Amerik sakut segala Terau cikana banyak pandai lobara Riksa Ameriksa Riksa Sanhur sanduk oka Hari lama-lama Malai negela Hari hong negela Hong negela Gaku mama Amerik saya 1, 2, 3, 4 No, hong saya angkare Hai mau Riksa Ameriksa Songsari mansilanane Kamu tuya Ameriksa salainane Kau tuga alai nyum sinahaya Persi duisi angin
माने खाइदैल भारा रिक्सा आंनि रिक्सा रिक्सा आंनि रिक्सा खारो लामा लामा सानहर सानदुं अखा सिनेमा नायनोबोला गारि हमनोबोला अफिस थांनोबोला गाखो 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 लाबाय आंनि रिक्सायाव 1, 2, 3, 4 मोसायो आखारे हायबाव रिक्सा आंनि रिक्सा रिक्सा आंनि रिक्सा रिक्सा आंनि रिक्सा Hurni una
बिखाया खोमसि हरनि उनाव सानजाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन Halidau bokir lambat Beresia bidai sebab senang salih kumsia kemalambat Belau bikaya kumsi murni guna सिगाङाव दाइन थानाया जोंनिया खाफालानो बया नङा होनबा आंनियाबो दोङो दाइन खाफालाव बया जोंनि आखायाव दङ 0